खुलुमबाय बयखौबो बे समाव आङो मोननैसो सुंद' आपडेट लानानै फैलायबाय बिटिआर एकर्डनि दफाफोरा 80% बारा मावफुंजाबाय होननानै केबिनेट मन्त्रि इउजि ब्रह्म सारा खौरांगिरिनि सिगाङावहाय बुंदों। बिटिआरनि दफाया जुदि जायफ्रा मोजां स्टाडि खालामदों बे फ्राय 80% बारा मावफुंजाबाय। सिमाल' दं, सिमायाबो जोबगोन। 125 एमेन्डमेन्टआ पास जानो थांगासिनो दं, जोब्बाय बेनि उनावहाय। केबिनेट मन्त्रि इउजि ब्रह्म सारा बिनि अनगायैबो खौरांगिरिनि सिगाङाव बुंबावदों जे प्लास मोनसे रन्जन दैमारिनि जेलनि इस्युआ फैबाय थादों। जायफ्रानाखि एसेबाबो आयेननि गियान दङ बेफोर बाथ्राखौ बुंनाय नङा आं सानो। अनजलि दैमारिखौबो आङो बुंनाय इसेबां खोनायाखै आरो गुबुनफ्राबो इसेबां बुङाखै। गोरों मानसिफ्रा, आयेननि एसे गियान थानाय मानसिफ्रा, खारन माने बे सुप्रिम कर्टआव पेन्डिं जानानै दं आरो दा प्रमद बर'नि दैदेननाय गभर्नमेन्टआनो जेसेबां फैसा नांगौ खरस खालामजोबनानै उकिल लगायनानै बिथांखौ बख'नायनि राहा लाबाय थादों। खारन बेखौ कर्टनि थ्रुयै, उकिलनि थ्रुयै नङाबानो खुनु अल्टारनेटिभ गैया। खारन बिथांखौ कनभिक्सन खालामनाया एकर्ड जानायनि एकर्डनि आगोलनो बे जेल जादों आरो कनभिक्टेड जादों। कनभिक्टेड जानायखौ नन कनभिक्टेड खालामफिननांगौआ एसेबां गोरलै नङा। खिन्थु बियो जेसेबां टाइम बे कनभिक्सनाव थानांगौ, जेलाव थानांगौ, बिनि आगोलनो बख'नो हागौ जुदि इन्डिपेन्डेन्ट बेलाव लाबोनो हायो। बिनि थाखाय बिटिसि गभर्नमेन्टआनो खामानि मावबाय थादों। थाखा फैसा गासिबो खरस खालामजोबनानै मावबाय थादों। बिनि मोनसे टिमा मावगासिनो दङ। आं सानो बेखौ लानानै गिदिर इस्यु नङा। राजनैतिक दल খোলাটো ভাৰতত নতুন নহয়। কিবা ক্ষুদ্ৰ অঞ্চলতো 10টা দল আছে, 20টা দল আছে। গতিকে গণতন্ত্ৰত কোনোবা নতুন দল খুলিব পাৰে, নতুন কোনোবা দল ভংগ কৰিব পাৰে, এইটো গণতন্ত্ৰৰ এটা প্ৰক্ৰিয়া চলি থাকে। গতিকে তাত মোৰ ক'ব লগা নাই কোনে কি ভাল পাইছে, যোনে যি কৰিছে কৰক, খালি সমাজৰ ক্ষতি হোৱা যাতে একো নকৰে, সমাজৰ ভালৰ কাৰণে কৰে, মই এইটো আহ্বান কৰিম। তথাপিও অকলে নিৰ্বাচন খেলিব বুলি কয়, কিন্তু ইউপিপিএলে কিন্তু এতিয়া কিন্তু অকলে নিৰ্বাচন খেলিব বুলি কোৱা বুলি হিম্মত নাই বুলি এটা কথা কৈছে। কি কৈ আছে? হাগ্ৰামাই হিম্মত কৰিব লাগিছিলে বিটিআৰত শান্তি আনাৰ কাৰণে। হাগ্ৰামাই হিম্মত কৰিব লাগিছিলে যেতিয়া ইয়াত জ্বলা-জ্বলি হৈছে এই জুইটো নুমাবৰ কাৰণে। হাগ্ৰামাই হিম্মত কৰিব লাগিছিলে যিটো বৰা অনবৰা হৈছে এইটো সমাধান কৰাৰ কাৰণে। হাগ্ৰামাই হিম্মত কৰিব লাগিছিলে বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীৰ মাটি বাৰীটো মানে সমস্যা সমাধান কৰিবৰ কাৰণে। হাগ্ৰামা মহিলাৰে হিম্মত কৰিব লাগিছিলে স্কুল কলেজবিলাক ঠিক কৰাৰ কাৰণে, বিটিআৰত চবকো নিৰাপত্তা প্ৰদান কৰাৰ কাৰণে। গতিকে যিটো হিম্মত হাগ্ৰামাই গোটাব লাগিছিলে সেইটো হিম্মত গোটাব পৰা নাই। আৰু যিটো হিম্মতৰ কথা কৈছে এই হিম্মতৰ কথাৰ লগত তাৰ কোনো লিংকে নাই। আমাৰ কি হিম্মত আছে নাই এইটো হাগ্ৰামা দেখাবলৈ কি দৰকাৰ আছে? আৰু আজিয়ে 6 মাহ পিছত ইলেকশ্যন হ'ব, আজিয়ে হিম্মত দেখাব লাগে নেকি? হিম্মত দেখাবলৈ বহুত সময় আছে। মহাত্মা গান্ধীক যেতিয়া সাউথ আফ্ৰিকাত ব্ৰিটিছে ট্ৰেইনৰ পৰা নামাই দিছিলে, তেতিয়া মহাত্মা গান্ধীয়ে কৈছিলে যে তোমালোকে আমাক ট্ৰেইনৰ পৰা নামাই দিছা, এটা সময়ত মই ভাৰতৰ পৰাই তোমালোকক খেদি দিম। গতিকে আজিৰ সময়ত এনেকা কথাবিলাক হাগ্ৰামা ডাঙৰীয়াই বুজি নাপায়। খংটো ক'ত উঠিব লাগে ক'ত উঠাইছে, বেয়াটো কাক পাব লাগে কাক পাইছে, ভালটো কাক পাব লাগে কাক পাইছে। চ' আজি হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াই নিজে এটা একদম ডাঙৰ কনফিউজনত আছে, কি কৰিম কি নকৰিম। তেখেতৰ সতীৰ্থবিলাক ওলাই গ'ল, দলৰ পৰা সদায় মানুহ ওলাই যাই আছে। তেখেতে একদম সৰু ল'ৰা কেইটামানক লৈ পেলাই ৰাজনীতি কৰিব লগা হৈছে 17 বছৰ শাসন কৰাৰ পিছত। এইবিলাক ডাঙৰ কাহানী। बिथांमोना माने अबेबा मोनसे प्लेटफर्माव थानानै खामानि मावदों। स्पेशली बिथांमोना बिपिएफनि जानानै खामानि मावबाय थादों। दा बिपिएफनि जानानै बिथांमोना स्टेट केम्पेइनार होनना बुङो, एनडिपिनि इस्युखौ लानानै बुङो, सुक्तिया फेल जाबाय होनना बुङो, जोङो माने सुक्तिखौ भंग खालामगोन, मालाबा बिटिआर माने सुक्तिनि एगेन्स्टआव बाथ्रा बुंबाय थादों। दा बुंबाय थादों बे बिपिएफनि जानानैनो बिथांमोना खामानि मावबाय थादों। दा दाख्लै अबाय आं नुदों ससियेल मिडियायाव डक्टर अनजलि दैमारि बेखौ जोङो बयबो मानियो, मोनसे समाव एनडिपिनिनो जानानै खामानि मावबोदों, माने जास्टिस फरामनि जानानै खामानि मावबाय। लोगोसे थांनाय समफोराव पलिटिकेलि बिथाङा माने बिपिएफ जानानै नेतृत्व जाबोबाय। दा बयबो माने नारसिननाय बा ससियेल मिडियाफ्राव बा मिडियाफ्राव बुंनायखौ नुनानै खुब सम्भब बे 2 सानथामसो जाबायदां आं ससियेल मिडियायावसो नुदों। बेसेबांखिनि सैथो आं बुंनो हाया। दा माने बिपिएफनि सेक्रेटारि बिबाननिफ्राय एंगारबाय होनना बुंदों। दा बयनिबो प्रेसारनि थाखाय आरो दा बेखौ मा फोरमायनो थाङो? ओंखायनो बेखौ दाफुङोब्ला बिपिएफआसो बांसिन माने खहा जागोन आरो जों बेखौ नुनो हायो। इउपिपिएला जेबो खहा जाया। आरो लोगोसे जोङो दा माने जातीय माने सेन्टिमेन्टखौ लानानै बिपिएफ आरो इउपिपिएल दल जितु मोननै दंखायो, पलिटिकेल पार्टि मोननै दंखायो, बेयाव आरो थार्ड पार्टि जुदि खुंनानै माने
माने दानानै जुदि होयोबा राजनिति भाबै जुदि जोङो बेयावहाय आरोबाव मोनसे आत्मप्रकाश खालामनानै खामानि मावोबा बे जोंनि जातीय इसु लोगोसे जातिखौ डेभेलपमेन्ट खालामनो थाखाय जे जों संग्राम खालामनानै बिटिसि लोगोसे बिटिआर मोनबाय बेयो गोदोलांगोन आरो बे जोंनि आखायाव थानाय नङा बेवहाय गुबुन माने नेशनेल पार्टिफ्रासो बेयाव जायगा लाफैनो हागौ आरो बा गुबुन दलासो माबा खालामनो हागौ ओंखायनो बिथांमोननि साननायजों बेसेबांखिनि साक्सेस जाहैगोन आरो बिथांमोना माने साननायजों जुदि थांफायोबा रायजो राजाफ्रा गल जाहैनो हागोन नामा बेखौथ' निश्चय जोंनाथ' पलिटिकेल बहुद माने एनालाइसिस खालामग्रा बहुद एक्सपार्टफोर दंसै बिथांमोना कमेन्ट होगोन आरो बिथांमोना बिनि सायाव सावरायलायगोन होननानै आङो मोनसे माने आसा दङ आरो बे बेलायाव उथाय मुदाय सानैसो मानसि बा 100 जन मानसिनि हुरा मुरा दाब्रबनायजों जाहाथे रायजो राजा थांनाय नङा बेखौ आं मोनसे फोथायनाय दङ